खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 डिसेम्बर 2024 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बयजोंबो मोजां मोनजागोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो आयाबो बांनो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफाजों अनजासो गारगोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा गोसोखौ जोबोर खुसि मोनगोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा मोनसे हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानै गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो जानो हागौ देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै सांग्राङै मावनांगोन माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफ्रा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोननोबो हागौ मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव मान मोननो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोआव गोनो गोथो साननाय फैनो हागौ आरो नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन नखराव बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया दिनै बांनोबो हागौ देहाया मोजाङैनो थागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो मोजां खामानि मावनो हागोन गोसोआव जोबोर गोजोननायबो फैगोन आरो लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर खुसि जागोन
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ सिगांनि बयबो आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव दिनै मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ समाजाव गोबां मान मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ जोबोर खुसि जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सिगांनि बबेबा जेंनाखौ गोरलैयैनो दिनै सुस्रांनो हागोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ बिमा बिफानि अननायफोरखौबो दिनै मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनानै गोसोआ जोबोर खुसि जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननोबो हागोन न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो गोरलैयैनो मावफुंजागोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननानै गोसोआ जोबोर खुसि जागोन समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन
मीन राशि गिबि हांखो द स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरांबो फैनो हागौ नेगेटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ दिनै लोरबांबो जानो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।